बुंनो बर' आइटेमानो जाजोबगोन आरो जोंनिया जानाय लोंनाय गासिबो सुबिदाखौ मोनजोबगोन। मा मा मोनगोन बहाय? बेहाय मोनगोन अनला जेनेबा अमा बोथोर नायै बोथोर होगोन आरो जेनेबा सबाय नारजि अमा बेफोरबायदि मोनगोन आरो। लकेसना बेहा? लकेसना बियो हाइरड पाब्लिक हेल्थ अफिस खाथियावनो नांजाबनाय एटाच। ओमफ्राय ओरैनो जानायनि टाइम टेबोलफोर? जानायनि टाइम टेबोलाथ' फुंनि 10टानिफ्राय मोना ना 12टासिम होनाय जागोन आरो। ओरैनो बेसेनफ्रा माबायदि बहाय? जानायनि रेटखौथ' आंथ' मोजाङै मिथिया, हासबेन्डआसो मिथिगोन। माने एसे 200 लागोन ओमफ्राय जानाय माबाखौ दाउखौ 200 बोरमा 200 बिदि लागोन आरो। ओमफ्राय लकेल ना फिसाफोरखौ बिदिनो नायनानै लानोसै। ओरैनो मा मा सुबिदा दंबावो बहाय जेनेबा बुकिं खालामनाय? बुकिं खालामनायाथ' दा खालामथ'वाखै, ओमफ्राय आस्थे आस्थे खालामलांगोन आरो सोरबाफोर जानोबा माबा खालामनो हागोन आरो कन्टेक्ट खालामनो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजा सुबुंफोरखौथ' मा खावलायनो जेनेबा फैदो जाफैदो मोजां मोननानै बर'नि हिसाबै आरो। ओरैनो स्पेसियेल आइटेम हिसाबै मा मा मोनगोन बहाय? स्पेसियेल आइटेम आस्थे खालामलांसै जेनेबा बेथ' थाखायो मा खालामनाय जायो। माने खम बेसेनावनो मोनगोन? औ खम बेसेनावनो होजोबगोन रायजो राजानि सुबिदानि थाखाय। रायजो राजानि सुबिदानि थाखाय मा खावलायगोन बहाय जाहोनो थाखाय? माने आङो बयखौबो खावलायगोन जोंनि पाब्लिकफ्रा जाहाथे बेवहाय फैनानै जाहाथे सान्ति भाबै मोनजालाङो। आङो सब समाय कास्टमारफोरखौहाय आङो मोजाङै गाइड खालामगोन, मा मोनजादों मा मोनजायाखै आरो बेवहाय खुनु उसुबिदा जानाय नङा। दा आंनि मोनसे रिकुवेस्टआ बेनो पाब्लिकआ जाहाथे फैनानै जाहाथे मोजाङै मोजां मोनजालाङो, आं बेखौनो बुंनाय जायो।